Lainnya dukana manikok seng tini sini ti prasani bisingo assistant commandant te subidar je thile meni gotna na tui sara te prani ti prasaro kha khamna ja seng bahai ne kha khamna ja tini okok ma khnawi hani bangwi sini bekhani kok seng sai khna lai mani te kok ka sa lai mani bangwi tini seng press made mark lai lekha sini assistant commandant te subedar marketing jomatia kiran jomatia je tini thui mani gotna oma hai agio kwangma thui thangmani gotna nokha haifano sini tipra sarok ni gotna hike kuno justice maya boni kuno subichar maya बराबर न जों अमा हायंलाय फायखा जों थांसा करैनि बागै इंगे अर जागा आं कयेन मुसुबो सिनि तिप्रा सारव जे अमा हाय खा खामानि गतना र गते फ्रंके जों थांसा खलायै बिचार कराक मानानि बागै सभा खायलानि नांनाय फेबा अर जों नोगजावो गोबांमा पॉलिटिकल पार्टी दाल बिदाल पॉलिटिकल पार्टी रो जस्टिस नो सानलाय थानि के आसे कक राखे थानसा के बसां आगलाया बनो साख्रि मारनाय बनो कम्पेसेसन मारनाय अम हायमंग जों सानानि मुसुमानि के हायसे जोंनि बखाके आसे सरय दे जोंके अम हायनो कम्पेसेसन नो जाहा साख्रि रो जाहा के जोंके पक थांनाय जों निने बिचि देबरमानि गतना नोखा बनि सिगां जों गोबांमा नोखा गतना जोंनि तिप्रा साराव बुथा जाखा तक्था जाखा कवै बुथा जाखा ओंखायनखे जोंखे जास्टिस सानानिल' आसो खानसा ओंलायमेया जों दायतिनो पावलाय थाङो जों दायतिनो बन मैत खालायलायमेनि न पावलाय थांलायो दिनै थैखा खानारक जों हौ ओंलायनाय कैन्डल मार्च खालायनाय nini boni compensation salayo nai boni agono जों दायतिन पावलाय मा थां बा पावलाय थां गे जों ताबो 2021 जामाना वसंत बनि बाङै जों गराक जबा मा खायनाय दै बनि बाङै सुबिचार खायनायनि बाङै स्टेट गभर्नमेन्ट नि थानियावबो आं गयनायनि मुसुगो बनो इन्वेस्टिगेशन कमिटि खायदि इनक्वायरि कमिटि खायदि अमनि गतनानि बिसनि तमा कारण तम तमा रिजन तम निनि सुति मायनि बाङै क बुथा जाफो बास आसंखे पाया बरनि जे बुथा जानायनि परिवार रक जाते बरनि बखाव राज्य सरकार बो ताबगले जस्टिस नि बागै साथारखा हाय हनै हमजानाय जा राज्य सरकार खायनायनि नांनाय अमनो सुबिचारनानि नांनाय ताने केचिनि एडीसी नि थानेबो कुनो अमाहाय होम पावर करै जुडिशियल पावर करै चिनि थाने जुडिशियल पावर तंखा हंके होम पावर तंखा हंके जों बनो जों खायमा खमो फियाबा जों बखा दंफानो याक समया हमनि हाय दिनै जों बनि बिचार सांवै मान्द्र सिंनाय हानि बाङै जों ताबक चिनि एडीसी हाफां एबा चिनि मथानि हयते जों दिनै सानानि मुसुखा स्टेट गभर्नमेन्ट बनो इनिशिएटिभ लाथों दायति न टाइम बाउन्ड खायै बनि छु बिचारथों जाते जे अपराधी दिनै कक बुथानो जे एलिगेशन फायने बक गोबै नो साजा मालांथों जाते परबर्ती समयो अमा हायखे जोंनि तिप्रासानो कक बुथाननानि थानिव 1000 बार मावा सुनातै दिनै जों अमक लाइटि साखि कक पाइरेमोन जे अमाहाय डिफेन्स तंनाय रक अमाहाय के गतना नायो चल नायला हा पदर पयनि बिजा कक बांनायला हाके कक बुथा जा हाय हने जे फा गतना ngैफानो कक बुथा जाखा और जागा जे गतना वो पबुलनाय जे 21% बो साजामा थों बसिनाय जों अमचिनि तिप्रासा ककजाबो वानसानो
সাজামারনাय हाय हमनिया जे अपराधी नो साजामारनाय हायसि और जागा कम्युनल नि कक जों सामनिया अमो कम्युनल नि कक या जों जस्टिस नाय हायसि तानेके कयेक दिन आगे रेप खाइजामनि घटना जों नखा रेप खाइजे हिंसे हयमा पायो आर जे रेप खाइनाय बरबो साहस नाय पायो दिनै अमबो साहस मानाय जे अमा हायके साल गोथां सिलाय दैयै बनि जे रेजिस्टार सिलायबाय बनि यागो या फाइल जामनि सिलायबाय बबनो पावै बोथारमनि अमत अपराधीब्ले अमत भारतनि इतिहास अमहाय गोबांमा गतेमानि जतनो साजामाव किन्तु चिनि त्रिपुरा ओ हंके उल्टा नैनि होम मिनिस्ट्री इंथों नैनि जुडिशियारि इंथों ब्लै तमा बोसनाय चिनि त्रिपुरा सानि एगेन्स्ट सिंखे नेग्लिजेन्सि खायो याकाय रजाव काजै तांनो अमहाय तांथों बरनो जों कम्पोजिशन थों हाय हनै जों साया जोंखे ब शास्ति माथों बसनाय ब अपराधी उपयुक्त शास्ति माथों बनि बाङै नांखायके जुडिशियल इनक्वायरि खारेदि मैजिस्ट्रेट इनक्वायरि खारेदि एबा नों बनो नैनि सीबीआई इनक्वायरि खारेदि नों जे सिखिफनो बनो इनक्वायरि खारेवै बनो शास्ति नाथों बसि जोंनाय दिनै आं बनि फेमिलि नि बखाक्ति बें सानायनि मुसुगो जों निरब बायतंगो नांखायके जों निरबनि बाङै जों तमाखाय लीगेलि जों निरबनो सपोर्ट खायनाय नैनि जे लीगेल बाबे जों बाहायके थांनाना बनि एगेन्स्ट जों निरबनो फेमिलि जारा नैनि मार्केट सिं जमाते नैनि किरण जमाते बरनि फेमिलि वो जों तंनाय जोंनि एडिसी प्रशासन ते चिनि त्रिपुरा मथा निरब बाय जों तंनाय निरबनि जस्टिस माया साजरा निरब जोंनो सुबाखा हंके जों निरबनो सुबावै मानाय निरब जोंनो लगेरो दि हंके जों लगेरोनाय जों आसंनो सानि मुसुगो फेमिलि रावबो खाता बायथों जस्टिस नि बाङै निरबो बिचार खायनायनि पखे जे प्रफरनो तंथों जोंनो दिनै जों दिल्लीआव तंमानि बागै जों थांनि मुसुग फानो निरबनि फेमिलिआव खोना जों खोनावो नयता समायाव बनि अन्तिम संस्कार खायजानाय होनो खोनावो जों खबर नाखा हायफानो जों दिनै खोना फाइनि हमनि फाइमेलिया जोंनि साउन और इसा तंखनि बागै खोनाबो जों फ्लाइट टिकेट मायनि बागै खोना फाइमेलिया हानि बागै जों फाइखायके फार्स्ट टाइमनो जों फाइनाय खोना जोंनि बरम गोनां एम स्पोर्ट्स सोहेल देबरमा निरबनि फेमिलि बाय मालायनि कक सालायजा दै बोसोरनि एडिसी नि जे एमडीसी तंनाय बरबो थांनाय इनके आं आसोनो सानि मुसुगो दिनै हाय जरावो जे चिनि दुखजनक घटना खा खामानि घटना हायरवो जत त्रिपुरासा थांसा मै बनि फेमिलि बाय लगेरावै तंनाय बायनाय आसोनो सावै जतनो हाय खुलुमबायखा हामबाय।